Hab ising konan islung itar mata abuwa. Yaro. Jenis sih aja nunga. Bisa cerka beda. Boleh isi sepuluh ringgit. नोंनि जोनोमगिरि बिमाया गसंनानै नोंखौ जोनोम होआखै बैसोमोथा बिखायाव आखाइ दानथाम मानसि आंनोबो बेबायदिनो सोलिनांगौलै dongomul goजा बेखौनो सिनाया आं हाबफैयाखै आंबो सानानै उननिफ्रायसो केमेरा कुवालिटि मोजां जायाना आंना बोसोरनि खालाव मुनुसमाया गाजा गोमजा खावसे गोसोयै लैथो बैसोमोथा बिखायाव बोनबा गाबथानानै इसाद मुलुग गाथोन बारनानै हालो दैलो आगानखौ सोरगोदों बिसोरा दिनै जोंनो रेबें सोमजायफैदों जोंबो दिनै गोजोनबाय बोथौ सासेबाय आजोंमोन दाबाय बिसोरखौ दिनै नोंसिनि सोमजेनायाव जोंबो लैहोर आगानखौ सोरगोदोंलै बिसोरखौ जोंखौबो लेंहरनो दाबाव जोंनोबो सोमजायनो दाबाव आंनोबो दिनै फोरमायलांनो बाहागो होदोंलै फिसौफोर दिनै मुनुसमाया फिसौफ्रा सोरबा गोसोआव थादों सोरबा बावगारलांदों बाथौ थानसालियाव आजावनानै लानाय जनानै थानाय नोंथायालै नोंसोरनो एथि गथि रेबें फोरमायलांदों नाथाय नोंसोर दासिमबो गोसो गोरबो खर' थिखिनियाव सोदोंब्लाबो बावगारलांदों गोसोआव ला अरायबो जै जागोन मुक्तिखौ होदो राहाखौ होदो दोंसे लामाजों बेबायदिनो खावसे गोसोयै ज' थाबाय जानजिखौ खाफ्रा बिखाखौ खोबदा अरायबो खौसेयाव फैगोन हांमा दाहा सुरनाङा बिखा गावनाङा खर' समाव मोननाङा थाखो थाखो बाखो बाखो दौदिनि फिसौफोरनि खर' थिखिनियाव गाखोनानै जों फिसौनि खर' थिखिनि देहा जौ सोलोंग्रौ सोमावग्रौ नोंसोरनो फोरमायदों सोरबाबा सैथो सानदों सोरबाबा असैथो सानदों मुनुसमाया फिसौफ्रा दिनै फिसौखौ मानसि महरसो सानदों नाथाय नङा जौसो बे फिसौनि देहा जौ सोलो आत्मा खर' थिखिनियाव हाबदों दौदिनि फिसौआ ओरैनो जोनो मोदै थुंग्रियाव नोंसिनि मेगननि नोजोराव बाखोदाव मोसानो हायालै फिसौफोर नोमा आरो नोम्फाया दौदिनि फिसौफोरनि खर' थिखिनियाव देहा जौ सोलेराव हाबब्लासो दौदिनि फिसौफ्रा बाथौ थानसालियाव सारि फाथारि सनानि आलि बायदेमलाय सिलेमलाय मोसायो जोनो मोदै थुंग्रियाव बाखोदाव मोसानो हायो रावै देखरानि थै बाथौखौ आजावनानै खुदों मोजां नोमा आरो नोम्फाया दौदिनि फिसौफोरनि देहा जौ सोलेराव गाखोना आजावनानै जायो फिसौफोर फोथायनाय थानांगौ सैथो थानांगौ खौसे थानांगौ बारायबो जाफैयो दिनै आंहा आंनि लोगोफोर दंबावो थांनोसै आंहा बारायनोसै बारायबो बेबायदिनो सोंजा दामनाय देनाय रिंखांनायजों खेरायनो दाबाव नाथाय खबरदार खोनासं फिसौफोर
खनले फोरमायबावनाय जायो बिसोरखौ नंखायानो नोंसोरनो बिसारखौ होलांखाबाय नाथाय नोंसोर बुजिनो मोनैयाव आंनो बाहागखौ होलांदों नोंसोरनो फोरमायनो मालायनि न'खर अन्दर सिथ्ला गेजेरनि थानसालि गामिफ्रावनो हामबाय गारजा खेराइ थानसालि गारजासालियाव इसोरनि बादिनै माबा मोनसे सुखु दुखु हांमा दाहायाव आगानखौ सुरलांग्रा सोरगो मैदो फाथाल सा खोला सानजा सोनाब लेंहरनानै लाइजों फाथालियाव आजावनाय लांफैग्रा जानागुरु जिमादारि अजा रायफोदगिरिफोरखौ दौरि बिबान नोमा आरो नोम्फाया दिनै गरायलांनायखौसो गनायदों रायजो राजा समाजनि थाखायसो फिसौफोर बेनि बैनि सात मुलुग गाथोन बारनानै हाथा हामा दैमा फैनानै सोमजायफैनो थाखायसो दसे समनि थाखाय गनायदों फिसौफोर नाथाय दरसेल' गामिनिमोनब्ला खाराय फाथालिनि दौरिमोनब्ला आजावामोन फिसौफोर खेमा होआमोन नाथाय नोंसोरखौ दिनै खेमाखौ होदों गोसोआव ला आरो खोनासं फिसौफोर इसोरनि बादिनै खालाय सिखिनि खालाय बेलाय जनानै थाङोब्ला खालाय बेलाय जोंबो लाङोब्ला लेंथिया खेबनाया जोंबो लाङोब्ला जिउनि जराया सासेया आन्दायलाङोब्ला फालाफारसे मोखां जालाङोब्ला बैसोम माथा बिखायाव गोग्लैसोलाङोब्ला दोबैलाङोब्ला बेहा गोदानै फिरै जिउनि जराखौ दाफिनलाङो खुन्दुं दोंसेया माब्लाबाबो जरायनो हाया जखानाय खुन्दुंखौ नोंसोर माब्लाबाबो जरायफिननो हाया इसोरबाबा गोदानै संसारखौ दाफिनोब्ला जरा जलांनाया जराखौ लाफिनोब्ला दाफिनोब्ला बिसोरखौबो दौरि दादों बैराथि दादों दानस'नाय आसि बिमाया जलांनाय आसि बिमाया माब्लाबाबो जरायफिननो हाया सासेजों जिउनि जराखौ दानानै गुबुन सासेजों बैनि जिउ आत्माया बिनि महर मुस्रिया बिनि खर' थिखिनायाव बिनि रायलायनाया बिनि मोखां नेरसोना माबानि जाबाय सोमोना सोमाखसै जाबाय दौरिया